दिनैनि दिनावहाय आङो मोनसे भबिष्यतबाणी बायदि आं मोनसे खोथासो बुंनो लुबैदों। शिब हाग्रामा महिलारिनि दुखुनांथाव समफोरा फैगासिनो दं। खुलुमबाय रायजोफोर, पि थांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोदान बोसोरनि मुङावहाय गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, आङो दिनैबो पलिटिक्सनि भिडिअखौनो लानानै फैदों। नाथाय पलिटिक्सनि भिडिअ लाबोनायनि सिगां, बे पलिटिक्सनि बाथ्रा सावरायनायनि सिगां बेंगालुरुआव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय आङो मोनसे मोजां मेसेजसो खोन्थानो सानदों। नोंसोरो नैबे मेनुखौ नायब्लानो जाबाय। बेयावहाय जालां हम किटचेन लिरनाय दङ। बे जालां हम किटचेना गोदान। आरो जायफ्रा बेंगालुरुआव दङ, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, आइ आफामोन, नोंथांमोना जुदि संनो बानानै अनलाइन अर्डार खालामनानैहाय ओंखाम जायोब्ला, अब्ला नोंसोरो नैबे जालां हम किटचेननिफ्राय अर्डार खालामनानैहाय जानो हागोन। मात्र बेखौहाय मोननो थाखाय मोनसेल' खामानि मावनो गोनां, फिसा खामानि। गिबियाव नैबे गुगोल प्ले स्ट'राव थांदो। बिनि उनावहाय नैबे जमेट'खौहाय सार्च खालामदो। उनावहाय इनस्टल खालामनानै लादो। इनस्टल खालामखांनानै नोंसोर नैबे जालां हम किटचेन हटेलखौ नोंथांमोना मोनगोन। एक्सुवेलि हटेल नङा बियो, सरि, बेयो हम सार्भिस, जास्ट मोनसे फिसा किटचेन। बियो न'निफ्रायनो अनलाइन अर्डार साप्लाइ खालामो। दा जायफ्रा जुदि नुडल्स जानो गोसो, चाइनिस आइटेम जानो गोसो, नोंथांमोना गुबुन गुबुन हारिफोरनि संनाय खावनायखौहाय बाद होनानै नैबे जालां हम किटचेनावहाय अर्डार खालामनानै जानो हागोन। जोबोद सुबिदा खालामनानै होनाय जादों। बेलाय नै आंबो टेस्ट खालामदों, आइटेमफ्रा मोजाङानो आरो टेस्टिबो। बेनिखायनो नोंथांमोनाबो अर्डार खालामनानैहाय टेस्ट खालामब्लानो जाबाय। दानिया फै जोङो पलिटिक्सनि बाथ्रा एसे सावरायलायदिनि। आङो गिबियावहाय सासे इउटुबारनि खोथाखौ लानानै बुंनाय जागोन रायजोफोर। सासे गोदान इउटुबारा बुंदों, 4 बोसोरनि सिगां बर'आ जोबोद गोजोनमोननो। 4 बोसोरनि उनावसो जोबोद असान्ति जादों। दा रायजोफ्रा मा बुंनो सानखो? कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। नाथाय आंनि जि मोन्दांथि, आं जे मेगनजों नुबोदों, आं जे नुगासिनो दङ, बेखौ आं दिनैहाय नोंसोरजोंहाय सावरायगोन रायजोफोर। 4 बोसोर सिगां बर' हारिया जेसेबांनाखि असान्ति, 4 बोसोरनि उनावहाय बेसेबाङानो नङा। गारबोनाय 17 बोसोरखौ जों गले गले गोसोखांनो गोनां जायो। आरो बे बाथ्राया जारिमिनावबो सेबखांजाखासिगोन। दा बै 17 बोसोरनि जाथायखौ गोसोखाङोब्ला जोङो बर'नि दैदेनगिरिखौ हाग्रामा महिलारि सारखौनो सोंखारिनांगौ जानानै फैयो। दा 17 बोसोरावनो बयनिफ्रायबो गाज्रिसिन बर' हारिनि थैनि बानाया सोमजिदों। अब्ला बे सासे इउटुबारा माब्रै 4 बोसोरनि सिगां बर' हारिया गोजोनमोन होननानै बुङो? नायलायनो हायि गुबुन हारिजों दावहा नांनाया बै 17 बोसोरावनो जादों नोंथां। अब्ला नोंथाङा माब्रै, बबे हाखरनिफ्राय सिखारनानै दिनै असान्ति रायजो सालायनाय सरखार नुखो? 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय जेब्लानाखि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय इउपिपिएल पार्टिया बिटिआर एकर्ड खालामदों, बे समनिफ्राय दिनैसिमबो बर' हारिया असान्ति नङा। गोबां मानसिफ्रानो बुंबाय थादों असान्ति असान्ति। जानो हागौ बिथांमोना लोंनो मोनैनि थाखाय, आयेन कानुना बारायनायनि थाखाय, बा बिबिचारि खालामनो मोनैनि थाखाय, सोरखौबा थगायनो मोनैनि थाखाय, बा सोरखौबा नासयनो मोनैनि थाखायनो असान्ति जादों जानो हागौ। जेब्ला मोनसे स्टेटआवहाय बा मोनसे हारिनि गेजेरावहाय नायनो बालायनाय, हिंसा खालामलायनाय, दाङाबाजि, मेगन सालायनाय, दानथारलायनाय, बुथारलायनाय, फैसा बिलायनाय, सिखाव खावलायनाय, बेफोरबायदिया सोमजियो, बे स्टेटआ माब्लाबाबो डेभेलप जाया। बै 17 बोसोराव जोंनि बर'नि गेजेरावहाय गंसे मोजां न' थाब्लानो डनेसन होनांगौमोन। गारि थाब्लानो डनेसन होनांगौमोन।
माबा मोनसे आबाद मावब्लानो फैसा हरनांगौमोन। अब्ला बै समा जोंनि बर'नि थाखाय मोजांमोन नामा? बे समा गोजोनमोन नामा? बै समावहाय बर'फ्रा गावनि आखाइयावहाय रां रुफा थासेयावबो बर' हारिया गावखौ दिन्थिनो रोङामोन। रोङामोन माने हायामोन, गियोमोन। थाखा फैसा दङावबो न' लुनानै लानो हायामोन। नाथाय दिनैनि समाव जाय जेरै गोसो ओरै मावै दाङै गावनि मावनायखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय दिन्थिनानै लानो हायो रायजो। अब्ला बे सासे इउटुबारा मा साननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंखो? आरो बिस्वजित दैमारिनि सोमोन्दैबो बिथाङा बुंदों। नाथाय आं बुंदों बिस्वजित दैमारि सारा बबे बेकग्राउन्ड पार्टिनिफ्राय फैदों बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायब्लानो जाबाय। बिस्वजित दैमारि सारा बर' हारिखौहाय मा खालामनो सानदों बिनि सायावबो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायनो हागोन। आं बुङा बिस्वजित दैमारि सारा गाज्रि होननानैहाय, नाथाय बिथाङा जि बेकग्राउन्डनिफ्राय फैदों बेनिफ्राय नाहरोब्ला बिथाङाबो बर' हारिनि थाखाय सासे मोजां लिडार नङा। गोजौ लेभेलावहाय नेसनेलावहाय दैदेनगिरि जाहैनाय बेयो मोजांनि बाथ्रा। नाथाय बर' हारिनि रायजो राजानि थाखाय सासे लिडार गसंनांगौ बेयो सम्भब नङा। सिदा आं बाथ्राखौ बुंखादों रायजोफोर। नेसनेल पार्टियाव जोङो माब्लाबाबो सापर्ट खालामनो नाङा। आरो फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्सन बेयावथ' जोङो नेसनेल पार्टिखौहाय सापर्ट खालामैयानो मोजां। नेसनेलनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामो, बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामनानैहाय भट होयो। जाहोना जाहैबाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा एकमात्र रांनि सायावल', हारिनि थाखाय नङा, हारिखौ डेभेलप खालामनो नङा। बै गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बिपिएफ पार्टिनि समावनो जोंनि बिटिआरआवहाय हा आवग्रिनानै लाफैनो खाबु मोनदों। दा बिसोरबायदि मानसियानो बिपिएफखौ सापर्ट खालामो रायजोफोर। नाथाय दानि जे इउपिपिएल पार्टिनि सिएम प्रमद बर' सार, बिथाङा फैबाय थानाय समावहाय जाहाथे बर'नि हाखौहाय सेनानै लानो हाया बिनिसो खामानि मावगासिनो दं। नंगौ, बिटिआरनि एकर्डआ जेसेबांखि थाया मानो कमप्लिट साक्सेसफुली मावफुंजोबब्लाबो अब्लाबो जोङो सानसे नङा सानसे बर' हारिनि थाखाय जोङो आरोबाव बड'लेण्ड सोमावसारनो गोनाङा बे साभाबिकखा। जों सानसे नङा सानसे बड'लेण्डखौ सोमावसारफिनखागोन। बिटिआरसो जादों, बड'लेण्ड जायाखै। अब्ला बेखौ बुजिनांगौ मा दंबावो? दा बेखौहाय बुंनायनि लाब गैया। आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारखौहाय सोंखारिनानैहाय बड'लेण्ड सोमावसारनायनि वार्निं होफिनबाय लासिंसिं बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा। बनसुनि थाखायथ' बड'लेण्डआनो नङा, सायावसो ओरैनो सोमावसारखादों। बेखौथ' आं सिदा बुंखायो रायजोफोर। दा बेनिखायनो आं बुंदों रायजोफोर, जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा बबे सरकारखौहाय सापर्ट खालामनांगौ नोंसोरो सायख'। दा आं खोनादों रायजोफोर, नैबे भिडिअखौ नायनानैहाय आङो मिथिदों देबोरगाव समिस्थिया हाग्रामा महिलारि सारनि आरो देबोरगावनि रायजो राजाफ्रा सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारि सारखौहाय सापर्ट खालामो। नाथाय दिनैनि जुगावहाय देबोरगावनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ एंगारनानैहाय इउपिपिएल पार्टियाव जइन जागासिनो दङ होननानै जोङो खोनानो मोनदों। अब्ला साननानै नायदो, 4 बोसोरसिमहालागै हाग्रामा महिलारि सारा रायजो राजानि थाखाय एसेमब्लियाव गसङाखै। बिथाङा मात्र सानदों जानो हागौ रायजो राजानि सोमावसारनानै मोननाय जे बान्था, जे सेन्ट्रेलनिफ्राय फैबाय थायो बे रांखौ माब्ला दांनो मोनगोन, रायजो राजाफोरखौ थगायनानैहाय माब्ला आं बे रांखौहाय बाहायनो मोनगोन, बिनिल' बिथांहा सिन्था जागासिनो दङ। बियो मिथिबाय दा? दिनैनि दिनावहाय आङो मोनसे भबिष्यतबाणी बायदि आं मोनसे खोथासो बुंनो लुबैदों। माने जोंनि बारग'लांनाय जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि दुखुनांथाव समफोरा फैगासिनो दं।
मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनावहाय जोङो देबोरगाव समस्तिनि सिङावहाय गोबां BPF दोलोनि मानसिफोरा जोंनाव जয়েन जाबाय आरो दिनैहाय जोङो मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे समायखिरा लानाय मोनसे फोरबो खालामनाय जादों। बेयाव जोङो नुनो मोन्दों देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय गोबां जोंनि सापर्टार आरो बुथ कमिटिनि दैदेनगिरि मेम्बार आरो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनहा रंजा बाजायै लैहोर फैनानै बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो दिनै समायखिरा लादों। बेखौ नुयोब्ला जोंनि गोसोआ रंजाखांदों आरो जोङो मोनसे बुंनो हायो आं दहाय बुंनाया बेनो हाग्रामा महिलारिनि दुखुनांथाव समफोरा फैगासिनो दं होननायनि खार'ना बेनो। मानो होननानै बुङोब्ला फैगौ समाव बिथांजों थाफाग्रा बिथांनि मावफाग्रा लोगोफ्रा सासेबो थानाय नङा आरो बिनि दुखुनांथाव समा मानो सफैदों होननानै बुङोब्ला दिनै देबोरगाव समस्तिनि सिङाव जोङो गिदिंनानै नुबाय बिथांखौ मोजां मोनग्रा बिथांनि मानसिफ्रा रावबो गैलिया मानोना गासैबो जोंनि दोलोआव जয়েन जाफैबाय आरो बिथांखौ जायफोरा भट होनानै देरहाहोदोंमोन बिथांमोनहाबो फारि फारि गुगाबोगासिनो दं। मानो गुगाहोबोदों दिनैहाय रायजो राजाया बिथांनि सायाव फोथायनाय दंमोन मोजां मोननाय दंमोन सेम्पिटि दंमोन बेखौ लानानै बिथांखौ जोङो भट होनानै जोंनि रायजो राजाफ्रा देरहाहोदोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनबाय बे 4 बोसोर समावहाय बियो रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजानि अभाब अभिजोगखौ लानानै बियो BTC एसेम्ब्लियाव सानसेबो नुजाहैयाखिसै। बे नुजाहैनानै जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथाङा रायथिहैयाखिसै जोंनि ओनसोलनि गासैबो नांगौफोरखौ बिथाङा बुंथिहैयाखिसै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा दिनै बुजिनो हाबाय देबोरगाव समस्तियाव हाग्रामाखौ फेजेननांगौ होननानै रायजो राजाफ्रा मोनसे डिसिसन लाबाय। नाथाय आङो दिनैहाय देबोरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानै आङो बेखौबो बुंनो लुबैदों हाग्रामा महिलारि सारा जोङो जाथिनिनो मोनसे BTCनि सासे दैदेनगिरि आरो बिथाङा आन्दलनकारि हिसाबै बिथांनि जेननायखौ जोङो लुबैया। नाथाय जोङो लुबैयो देबोरगाव समस्तियाव बियो जेननांसिगौ देबोरगाव समस्तियाव बियो देरहानाय नंला। बिथाङा माबा मोनसे मोजां समस्ति मोजां जायगा नायनानै बिथाङा गेलेहैथोंसै नांगौ जायोब्ला जोङो बिथांखौ देरहाहोनायनि खामानि मावफाहैगोन जोङो हेफाजाब होगोन बेबायदि जोङो थांखि लानाय जाबाय। जुदि रायजोनि थाखाय साननो मोनब्ला मानो 4 बोसोरसिमहालागै एसेम्ब्लियावहाय गसंहैयाखै नोंथांमोना साननाय। दा बेखायनो आं नों ससियेल मिडियाआवहाय इउटुब बानायनानैहाय बाथ्रा बुङोब्ला सानै हयै बाथ्राखौ बुं जानला मोनला नङा। आरो पलिटिक्सनि बाथ्रा बुंदोंब्ला नोङो मोजाङै स्टाडि खालामनानै बुं। आंबो मिथिगौ एक्स एनडेबि ओरै फारसे फाउन्डार रन्जन दैमारि सार बिनि केडार्सफोर गवाखै बेखौ आंबो मिथिगौ। नाथाय बिबो गगोन सानसे नङा सानसे गनायनि राहा फैगोन। नाथाय नोंसोर बायदि इउटुबारआ जानला मोनला बाथ्रा बुंनानै सोरखौबा थांखिनानैहाय बेफोरबायदि लाजि फोनांलाबायोब्ला अब्ला बर' हारिनि गेजेरावहाय माबायदि थासारि फैगोन नोंसोरबो साननानै नाय। नोंसोरथ' सिनियर इउटुबारबावसो आरो आं जाय मानसिखौहाय बुंदों बियो जुनियर रायजोफोर गोदान इउटुबार। दा बिनि बाथ्राखौ लानानैनो आं बुंनाय जादों। अब्ला लोगोफोर फैबाय थानाय 2025 मायथाइनि इलेक्सन बिसिमहालागै आं सानो खाम्फा बरगयारिनि जे जानानै दंगासिनो दङ जे सिङाव सोलिगासिनो दङ बेबो क्लियार जाहैगोन खोमा। जों खोनानाय बायदिब्ला UPPL पार्टीनि हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सार बुंनाय बायदिब्ला खाम्फा बरगयारि सारा 100 जौखोन्दो UPPL पार्टीयावनो जगदान खालामगोन होननानै बिथाङा बुंबाय। नाथाय खाम्फा बरगयारि सारनिफ्राय दासिमबो फिननायखौ जों खोनानो मोनाखै ससियेल मिडियायावबो। जानो हागौ बिथाङा UPPL खौनो सापर्ट खालामगोन। मोजांनि बाथ्रा सापर्ट खालामब्लाबो खालामाब्लाबो। नाथाय हाग्रामा महिलारि साराथ' सिदा बुंखाबाय बिथांमोन ओंखारनायनि थाखाय आंहा जेबो खहा जाया। नाथाय फारसेथिं केन्डिडेटआबो गोमागासिनो दङ सापर्टार्सफ्राबो गोमागासिनो दङ। माथ्र नों आं रायजो राजाफोरखौहाय मोखां सुफ्लांनो थाखाय हाद्रि सारफ्रावनानैसो दोनबाय थादों। हाग्रामा महिलारि सारा बावबाय जानो हागौ दा बिथाङा बुङो UPPL नि CM प्रमद बर' सारखौहाय घरे घरे साख्रि होननानैहाय न'खर न'खर साख्रि होननानै। नाथाय आंबो बुंनो सानदों हाग्रामा महिलारि सारखौहाय जेब्लानाखि गाव
बै समावहाय सरखार सालायदों बिनि सिगां बियो इलेक्शन फार्टिनाय समावहाय बर'नि आइजोफोरखौहाय 1 तला सना होगोन होननानैहाय बिथाङा रादाय होदों। दिनै आं बेखौनो सोंनो सानदों सोर सोर मोनदों 1 तला सना 50,000 रां हाबानि नामावहाय सोर सोर मोनखो कमेन्टआव खोन्थाहरलाय सोर सोर बायदि मानसिया मोनदों एसे नायनो आंबो बेसेबां मानसिनोहाय 1 तला सना होदों 50,000 रां होदों हाग्रामा महिलारि सारा लाजिनांगौ लाजिनो सोलोंनांगौ मा एजेन्डा दङ बिपिएफआ जेबो एजेन्डाथ' गैया नाथाय इउपिपिएलआथ' एजेन्डा दङ बिथांमोनाथ' कम्पानिबो गायसनगासिनो दङ माबा मोनसे इन्डास्ट्रि गायसननानै होयोब्ला मोनफ्रोमबो बिटिआरनि गेजेरावहाय मोनफा मोनफा जुदि कम्पानि लाबोना होयोब्ला मोनसे कम्पानियाव खमब्लाबो 50-60 मानसि नांगौ जायो दा बेफोरबायदि कम्पानियावहाय लेखा रोङि मानसिफ्राबो खामानि मोनो दा बेफोरबायदि सुबिदाखौहाय बानायना होनो हायोब्ला जोंनि बिटिआरआवबो डेभेलपआ जागोन मानो जाया खामानि मावनो गोसो गैयै मानसिफ्राबो मावगोन दा बेफोरबायदि सुबिदाखौ हाग्रामा महिलारिया बानायना होनो रोङासै लामा सामाखौ बानायना होबाय एसे एनै नाथाय जोंनि चिराङावथ' जिर'खा गैखाया अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि